लोगोफोर नै नारजि अमा संलायबाय आंहा दिनैहाय नारजि अमा जानोसैलाय आरो बर'नि ओंख्रि नै नारजिजों अमा बेदर संलायबाय आरो लोगोफोर आंहा दिनैहाय मोनहांहां जाबाय। हाय लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै। नै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। आङो दा मा खामानि मावदों बेखौनो एसे दिन्थिग्रोनोसै। नै लोगोफोर नारजि सोमनानै लाबाय आङो। नारजि अमा जागोन आरो दिनैहाय लोगोफोर बर'नि दोरोङारि ओंख्रि नै नारजि अमा बेदर संनो नागिरदों। नै दा सोमनानै लाखाबाय आरो आरामनो लोगोफोर बेखौनो संसिगोन आरो नारजि एरि सोमनानै लाखाबाय। थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर ओंखाम ओंख्रि सङैनि सिगां आङो साहा फुदुंग्रोनोसै आरो साहा लोंनानैसो नारजि अमा बेदर ओंख्रि संसिगोन। मा साहा फुदुंग्रोबाय आं लोगोफोर साहा लोंसै। साहा लोंखांनानै नारजि अमा संसै लोगोफोर। सानफ्रामबो दासान्दि नारजि अमा जागासिनो आरो जोंहा गरम बोथोर नालाय गोदै गोदै ओंख्रिखौनो जानो बायो आरो नारजि अमा गोखा बिदि जायो आरो नै गोखायाथ' जोंना सिलायावनो फैनाय फैगासिनो बिदिनो नै गोखा फिथाइ नारजि अमा खारौ खान्दाय बिदि संगासिनो आरो आङो भिडिअआवसो बारा खिन्थानाय जायाखै। बेखौ मेथाइ जानोसै लोगो नोङो गगा मोननायानो मेथाइ जानोसै आरो लानानै दंखायो नै फिक्स लोंनो एसे गगा मोनो ओरैनो सेर जाबायानो लोगोखौ लोंनोसै। लोंखांनानै संनायखौनो स्टार्ट खालामनोसै। नै माबा फिक्स लोंनो गथ'आ गुदुंसो आरो गुसु नङा। आं ओरै सौखांसै जानाय लोंनाय खालामनो सिलायसिखौ जादो आराम जिरायनानै लायथां बाहेरायाव बाबाजों थां। आं साहा लोंनो दे मा दे आं जोंनि साहाखौ लांगासिनो लांसै नों बाबाजों जिरायथ'दो साहाखौ लोंनोसै आं। साहाखौ लोंनानै लाबाय आं लोगोफोर साहा लोंसै आंहा। साहा लोंदों फै जिबि इयाव जिराय फै नै लोगोफोर जोंहा साहा लोंगासिनो आरो नै गुमैमोनबो ज' जाजाय बयबो ज'नो नै न'नि गोजा आरो नै सिथ्लायावनो साहा गोथाव लोंदों आरो जोंहा लोगोफोर। संनायखौनो स्टार्ट खालामसै आरो लोगोफोर साहा एरि लोंखांबाय आङो दालिबो रुगोन। नारजि जायैफोरनो दालि रुनोसै।
हायैफोरनि बियो लोगोफोर दा आङो नै नारजिखौबो खारदैजों रुग्रोबाय आरो नै खारैजों रुग्रोबाय खारदै संख्रि होनानै नै नारजिखौ दालिखौबो रुबाय नै नारजिखौबो रुबाय आरो आं दालि रुनाय जाबाय नै नारजिया गोदौ रुइहांहां जाबाय आरो लोगोफोर आंना नारजि रुनाया रुइहांबाय आरो आङो खारदै संख्रि होनानै थौआव रुग्रोदों नालाय नै अमा बेदर रुनाया जाबाय आंना लोगोफोर दा संसिगोन आरो रुनानै लाखाबाय लोगोफोर आङो दा बे अमा बेदरखौ नारजियाव होनो एवथ्रमग्रोनानै लाबाय आरो नै फ्राय खालामग्रोबाय आरो मोजां एवनानै नारजियाव जब्ब' मस्ला मस्लि हालदै संख्रि मोजां एवनोसै दै होनोसै दसे खोबनानै गरमथारलाय दिनै सान्दुं गोसाखाय लोगोफोरनि आंना ओंख्रिया मस्ला मस्लि जासिगोन नै नारजि अमाया जि बारल' सोबाय ओंख्रिया स्टेप स्टेप बानायबाय आङो दालि ओंख्रि दंखायो नालाय सामब्राम गुफुर देनाय फासफुरन देनाय हरनोसै आङो मस्ला मस्लि लोगोफोर सिखौ गलायना होबाय गोथाव जानोसै नारजि दोलो दसे खोबना मोनबाय लोगोफोर खांनोसै आङो जानोसै खांनानै उदै गलायथारबाय जानो लुबैनाया बे सलाफोर दालि जला जाबाय आंना लोगोफोरनि आङो दा ओंखाम जानोसै आरो नारजि अमा जाबाय आङो नारजि अमाखौ फार्स्ट टेस्ट खालाम बरिया टेस्टि लोगोफोर नारजि अमा दालि जल आरो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया गरमखायनो गोखा गोखैल' जानो लुगैयो नालाय लोगोफोर नारजि अमाखौनो जालायबाय आरो दिनैबो सनाफोर नै आङो दा जाबाय थानोसै आरो लोगोफोर नारजि अमा दालि जल लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दा जानानै लाग्रोनोसै आरो सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आरो सनाफोर